बे मोनब्रै मोनबा मोनदों मालाय मा जानो बियो मोनसेखौल' मोनगोन बेखौ माखासेखौ जोङो रायलायलायनानै जायफोर मोनाखै मोनथावथाव बेनो बेबस्था खालामना होनाय जागोन। जेरै बिटिसि इलेक्सनाव जोङो रायजो राजानो खोथा होदोंमोन बिखा बुयै बुयै प्रतिश्रुति होबोदोंमोन सरकार फैनाय लोगो लोगो जे मोनबा बे गेरेन्टि प्रतिश्रुतिखौ जों होबोदोंमोन सरकार फैनाय लोगो लोगो बेखौ होनाय जागोन होननानै दिनै बे 5 बोसोर फास मासनि रानिं थानायावनो बेखौ जोङो दिनै होनो हाबाय। गसाइगाव साब डिभिजननि गेजेराव मोनबा समस्ति दं मोनबायावबो दिनै जों होजोब्बाय अकल बे मोनबाल' नङा दाख्लि 25 थारिखनिफ्राय होदों लागातार होगासिनो दं हयथ' क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनथाम मोनब्रै समस्ति दंबावो बिनि बादै गैला एखे जेरावबो माने जोंनि स्ल'गानानो बेनोमोन बिटिसिआव गभर्नमेन्ट हाग्रामा सरकार फैयोबा जोंनि बिपिएफ सरकार फैयोबा जों बेखौ अनसुंथाइखौ होनाय जागोन गोरिब दुखिया मानसिफोरखौ जिहेतु एक खालि 2 लाख करि होनाय जागोन इयुथफोरनो बेखौ प्रतिश्रुति होदोंमोन दिनै होनाय जाबाय हा गैयै मानसिफोरनो न' लुनानै थानो थाखाय गैयाबाबो 1 बिगा आधा बिगा 1 फुवा हा होनाय जागोन होनदों बेखौ जों दिनै होनाय जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपफोर हिन्जाव फिसाफोर खामानि मावनो जानो थाखाय बा बिसोरनो गाननाय जोमनाय बहुद बिसोर जेंना थायो गतिके जोङो दिनै बिटिसिनिफ्राय हाग्रामा सारा सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 करि होदों बे 15,000जों दिनै जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा अमा बायगोन दाउ बायगोन बोरमा बायगोन बेजोंनो बिसोरो फिसिनानै फेहेरगोन आरो इनकाम खालामगोन दिनै बे सुबिदाखौ जोंनि हाग्रामा सरकारा होनाय जाबाय। लोगोसे जायफोर मा होनो बे खामानि मावनानै जानो हाया बा खामानि मावनानै जाग्रा जेनेबा गोरिब दुखिया सबजि फाननानै जाग्रा बिथांमोननो दिनै मा होनाय जादों 10,000 करि आर्थिक साहाय्य होनाय जाबाय खारन बिथांमोना लेबार मावनानै जायो न'आव खुब अबस्था गाज्रि थिग बेबादि अबस्थाखौ नायनानै बिथांमोनखौ बासिनानै दिनै 10,000 करि होनाय जाबाय। आरो लोगोसे मोनसेया जाबाय जोबथारनायाव बोराय बुरि अल्ड एज पेन्सन जायफ्रा खुब गाज्रि अबस्था मुलि बायनोबो फैसा गैया फिथाइ सामथाइ बायनानै जानो फैसा गैया न'फ्राव अबस्था गाज्रि बेबादि मानसिनो बोराय बुरैनो दिनै 10,000 करि जोङो गैयाबाबो मोनसे समस्तियाव 100 जन बेबादि होनाय जाबाय। जाय बेनिफिसियारिफ्रा माखासे व्यक्तिफ्रा मोननो हाथ'वाखै उनावहाय मोनगोन बिसोरो बियो प्रथमबार बेयावनो जोबथार नङा बेयो दा स्टार्ट जाबाय बेयो 5 बोसोरसिम होबाय थागोन आरो 5 बोसोरनि गेजेराव बेयो गुस्लायगोन दिनै होबाय बिथांमोना जायफोर मोनलांदों जायफोर सेकखौ मोनबाय आरो खामानि मावनानै बिथांमोना इनकाम खालामगोन बिथांमोननि जिथु माबाखौ जों नायगोन बेसेबां डेभेलप जादों बेजोंनो जुदि बिथांमोन जोंनि बे फिसा फिसौ समस्याफ्रा समाधान जायोबा हयथ' हाग्रामा सारा आरो बारायनानै होबावनो हागौ खिन्थु बेनो जोबथा नङा हयथ' बारायगोनसो होनदों चिफ सारा गतिके बियो 5 बोसोर मोनलांबाय थागोन बे चिफ सारनि गेरेन्टि। माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायावहाय हगारदों माने बिपिएफनि न'खरसेयावनो 7 गाहाम मोनदों होननानै बिनि सायाव मा बुङो? बबावबा बेफोरफ्रा भुल जानोबो हागौ प्राइमारि लेभेलावबो हरदों डिस्ट्रिक्ट लेभेलावबो माखासे रानदों ब्लक लेभेलनिफ्राय माखासे रानदों नङा होमबा हयथ' बाव सेलेक्सनफ्रा एसे अबेबा भुल जादों खोमा बेफोरखौ कारेक्सन खालामगोन बेफोर गिदिर बाथ्रा नङा बे मोनब्रै मोनबा मोनदों मालाय मा जानो बियो मोनसेखौल' मोनगोन बेखौ माखासेखौ जोङो रायलायलायनानै जायफोर मोनाखै मोनथावथाव बेनो बेबस्था खालामना होनाय जागोन। खाम्फा बरगयारि सारा दिनै बिपिएफआव जयनिं जाबाय बिनि सोमोन्दै मा बुङो? गोजोनथाव खौरां मोजां बाथ्रा खाम्फा आं जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफमोन बिपिएफ आमोलाव बिथाङा जोंखौ नागारनानै दान्दिसे इउपिपिएलआव थांबाय इउपिपिएलआव थांनानै बिथाङा बे इउपिपिएल जानानैबो इलेक्सन गेलेहैबाय बिथाङा देरहादों नाथाय दिनै बिथांनि गोसोआ जिखुनु मा साननानै बेलथायफिनगोन बेथ' बिथांनि खोथा खिन्थु जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा जोंनो नांगौ बेबादि टेलेन्ट बेबादि गोरों मानसिखौ खिन्थु जोंथ' बेखौ जेबो होनखायाखैमोन दिनै गावनो स्व इस्सा सिन्था सरसा खालामनानै बिथाङा
फिउचार आरो इयुनखौ सिन्था खालामनानै दिनै BPF हान्जायाव हाग्रामा सारजों फैफिनबाय बेखौ बाख्नायथाव आं बाख्नायदों आरो गोजोननाय हरदों आरो उननि बेलायाव जोंनि BTCनि गोबां मानि दावगानायनि मोजां खामानि मावलांगोन बेखौ आसा खालामनानै आं बेखौ बुंबाय। सोरबाफोर BPF खौ नागारनानै गुबुन दलाव थांनायफ्रा फैबावगोन आसा दङ? बहुद दं फैगोन बहुद माने चेनेल जाखाबाय नैबे इलेक्सननि सिगां माने बुंथ्रनोथ' हाला बेखौ नोंथांमोनानो नुगोन हाजार मानसिया BPF आव जइन जासिगोन खारन नुखाबाय लामाखौ जाय सैथो बियो माब्लाबा माबा जाया मा होनो सैथोखौ बयबो मोजां मोनो थगायनायखौ बयबो मोजां मोना गतिके सैथोनि लामाजों आगान सुरनायखौ नुनानै बा खामानि मावनायखौ नुनानै दिनै UPफोरनि गोबां नेता आरो रायजो राजाफ्रा जोंनि BTCनि दावगानाय आरो भबिष्यतनि माबाखौ नुहुरनानै दिनै BPF हान्जायाव दोलै नोगोरै हाबफैनो थाखाय जुजिखाबाय जान्जिखाखाबाय आरो जों बिथांमोनखौ बरायनो थाखाय थाग थियारि जागासिनो दं। जोङो सेन्ट्रेलाव हाग्रामा सारनिफ्राय मोनसे जोङो कमेन्ट मोनबानो जों गावबागाव एरियायाव बेखौ दलै नोगोरै जों सोसनना लानायखौ जों बेबस्था खालामनोसै। फैगोन बिधान सभायाव सोरजोंबा फेक्टर जागोन होननानै सानबावगोन नामा? बावथ' नुनायावथ' जोंजों फेक्टर जानांगौआ जेबो गैला जों आरामसे निश्चिन्तभाबै इलेक्सन बादि जायो खिन्थु जोंनि दोलो हान्जानिफ्राय जे केन्डिडेटखौ होगोन जायखि होआ BPFआ बेयाव 100% देरहानाया खाथां बेखौ आरो थगायनाय बा बुंफ्लानानै लाब गैया बे बयबो नुखाजोब्बाय मिथिखाबाय दिनै रायजोफ्रा सोरजों दङ मानि थाखाय फैदों बेखौथ' नुहुरखाबाय खारन सरकारा जोंनि आखायाव 5 बोसोर दं आरो दा सरकार थानायाव रायजो राजा गुबुन बे जानला मोनला दलाव थानायनि खुनु मिनिं गैया गतिके जोङो देरहानाया निश्चिन्त एकदम रोखा बेखौ जों बुंनो हायो।